नोंथांमोननि न'खराव गामियाव बयहाबो सानसेब्लाबो मोनसे नङा मोनसे पार्टी खुंनाय जायो। बार्थडे पार्टी, हाबानि पार्टी, बायदिसिना पार्टी नङासै? बेफोर पार्टीफोराव मोजाङै देलायनायजों लोगोसे रंजानो गोसो जायो। रंजानायजों लोगोसे मोजाङै जानाय लोंनायखौथ' बयनिबो गोनां। ओंखाम मोननायनि उनाव ओंख्रि मोनाब्ला, ओंख्रिबो मोननायनि उनाव लाब्रा मोनाबा, बेनि उनाव आरो दैबो मोनबावाब्ला नोंथाङा गोजोनगोन ना? नोंथाङाबो गोजोननाय नङा। जाहोग्रायाबो आरो जाग्रायाबो गोजोननानै फैनाय नङा। अब्ला पार्टीनि साक्सेसआ बहा? बेफोर उसुबिदाखौ नोजोर होनानैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लाइलांफारा गामिनि माखासे आइजोफोरनि दैदेननायाव पार्टी केटारिं नोंथांमोननि पार्टीफोराव बिथांमोनखौ गोनांथि होननानै सानोब्ला बा गोनांथि जादोंब्ला बिथांमोनखौ नैबे होनाय कन्टेक्टआव कन्टेक्ट खालामनानै लिंहरनो हागोन। बिथांमोनहा फारि फारियै ओंखाम ओंख्रि, बेदर भाजा, दै, संख्रि बानलु नोंथांमोननो राननानै जाहोनो थाखाय थियारि। गोजोनथाव रादाब, नैबे आर'नाइ पार्टी केटारिं।